दंबोयो इयुनावबो थागोन आरो मोनगोन। मा डिभिजन मोनदोंमोन? फार्स्ट डिभिजन। पार्सेन्टआ बेसेबांमोन? 89%। 89%। ओमफ्राय बेनि मादाव गासैयावबो लेटार दङ नङा होमबा? गासिबो लेटार दङ। ओमफ्राय जि माने साबजेक्ट बे साबजेक्ट मादावहाय बबे मोनसे साबजेक्टआव बांसिन नाम्बार मोनदोंमोन? ससियेल साइन्सआव मोनदों। ससियेल साइन्सआव। ओमफ्राय बबे मोनसे साबजेक्टखौ नोङो बांसिनखे फरायदोंमोन? बांसिनखे साइन्सखौनो फरायनाय जादोंमोन। नों फरायनाय समाव बेसेबां घन्टा फरायदोंमोन? आं घन्टादो फरायामोन, मोनसे टारगेट सेट खालामोमोन। टारगेट सेट खालामना बे जायागौमानि माने स्टाडिखौ माबा लाखियामोन आरो। ओमफ्राय जिथु नों टारगेट खालामनाय बे टारगेट खालामनाय बायदि नों केरि आउट खालामनो हादोंना नाम्बारखौ? केरि आउट खालामनो बाहाय मोनबावनांगोन आरो ना। दा बेबायदिनो नोंनि फरायनाय समाव नोंखौ सोर बांसिन जोथोन लाया? आइ आफायाबो जोथोन लादोंमोन सानैबो। ओमफ्राय जि नांगौ बेखौनो होदोंमोन। बिजाब एरिखौबो लामना होदोंमोन। गामियाव होदोंमोन। आइ आफानि जोथोन दंमोन आरो। फरायसालिनि मुङा मामोन? महारिशि विद्या मन्दिर। महारिशि विद्या मन्दिर। बबेयाव बियो? टंलायाव दङ। साबेसेनि मादावहाय नों बेसे पजिसन मोनखो नोंसोरनि फरायसालिनि गेजेरावहाय? आं सेकेन्ड पजिसनाव। सेकेन्ड पजिसनाव दङ आरो ना। ओमफ्राय बेबायदिनो फैबाय थानाय गथ'फोरखौ नों जिहेथु उथ्रिनानै नों जिहेतु देरहासार जाबाय, फैबाय थानाय जिथु गथ'फोर दं नोंनि उनाव, बिसोरखौ फरायनो थाखाय मा थुलुंगा हरगोन नोङो? बिसोरो थुलुंगा जानोबा हार्डवर्क खालामनांगोन फार्स्टआवनो। ओमफ्राय कनसिसटेन्सि लाखिनांगोन। कनसिसटेन्सि लाखिनानै घन्टादो दा फराय, माने घन्टादो फरायना लाब गैया। जि माने टारगेट सेट खालामनांगोन, माने टाइम टेबल फल' जाया। आरो हार्डवर्कखौथ' नांगोननो, कनसिसटेन्सिबो थानांगोन। हराव बेसेबां सम फरायदोंमोन? हराव माब्लाबा 2ता जायो, माब्लाबा 1ता बेबायदिनो। आइ आफाया फरायनाय समाव नोंखौ नेदोंमोन ना? नेनायलाय नेदोंमोन। सोर बांसिन अननानै फरायहोदोंमोन नोंखौ आइ आफानि मादाव? सानैबो होनदों। सानैबो आरो ना। आइ आफानि जिथु अननाय, बे अननायखौ नों अरायसम लानानै नों फरायबाय थादोंमोन। नेक्स्ट फैबाय थानाय समावहाय फरायनायावहाय आइ आफानि मदद नांखागोन, मा बुंगोन बे समाव? नांगोन हेफाजाबखौथ'। माने आइ आफानि हेफाजाब गैयाबाथ' इयुनाव माबानो हाया आरो थि लामाथिंबो थांनो हाया। बेखायनो आइ आफानि हेल्प नांगौ जायो आरो। जिहेतु उथ्रिसारबाय, दिनै नुबाय नोंथांनि न'आव फैनानै नोंथांनि बाबानि लोगोफोर फैदों, नोंथांखौ दिनै आशीर्बाद होदों, बेसे गोजोननाय दं? बहुत गोजोननाय दङ। अब्ला सासे फरायसाया उथ्रिसार जानायनि उनावहाय न'खरनि, गामिनि आरो ओमफ्राय हालामनि मोनसे गोजोननाय फिथाइखौ लाबोयो। बे फिथाइखौ नोङो लाबोनो हादों होननानै सानदों नङा होमबा? दा उनाव जिहेतु उथ्रिसारबाय, उथ्रिसारनायनि उनाव नोंथांनि थांखि आरो फरायनाया बबेयाव जागोन? आंनि थांखियाथ' IIT आव थांनो लुबैदों आङो, एर'स्पेस इन्जिनियार जानो लुबैदों। ओमफ्राय हायार सेकेन्डारिखिनिखौ बबाव? जोंनि टंलायावनो लानोसै महारिशि। मा स्ट्रिमाव लागोन? PCM। PCM स्ट्रिम, साइन्सआव? ओमफ्राय बाबामोना मा बुंदों नोंनि जिथु फरायनो नागिरनाय, दा जिहेतु फरायनो नागिरनाय, कर्स लानो नागिरनाय, बेयावहाय बाबामोननि मदद थाया मा? मदद थायो माने बिसोरो आंनि इस्सा मथे खालामनो होयो, थारमाने जि स्ट्रिम लानो गावनि इस्साजों खालामनांगौ, इन्ट्रेस्ट जानो, बेखौनो हेफाजाब होयो। जिहेतु नोंथाङा दिनै नैबे देवनाखौ बारजेनबाय, बारजेननाय उनावहाय नों फिथाइ मोजां लाना फैबाय, खिन्थु नुनो मोनदों दानि जुगावहाय फरायसाफोरा बायदिसिना माने खालामथावै खामानिखौ मावनायखौ नुदों, जेरैहाय जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स जानाय, बेफोरबायदि मुखुब जानानै थानायखौ नुदों। बेबायदि फरायसाफोरनि थाखाय मा होननानै नों बुंहरगोन दा? बिसोरबायदि फरायसाया माने बिमा बिफानिनो बहुत गिदिर माबा थायो, माने बिमा बिफानि सापर्ट गैयै जायो। बारे माने बिमा बिफानि सापर्ट गैयैनो बेबायदि जालाङो गथ'फोरा। माने खायसे गथ'फोरनावबो स्कुलाव नुनो मोनो जि दुस्थु गथ' थासोयो, जाय माने मोजां गथ'फोरखौबो हामा खालामनो माबायो आरो, ड्राग्स जानाय माबा जानायफोराव। दा जाहाथे गाव जुदि मोजां थायो होमबाने रावबो खालामनो हाया आरो बिमा बिफानि सापर्ट मोनबा। खस्थ' खालामदोंमोन, जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन आरो जों सानदोंमोन मोजां फिथाइ लाबोथों, बेनि थाखाय बिथाङा जि लुबैदों बे हिसाबैनो जों बिथाङा लुबैनाय हिसाबै जों होबाय थादों। आरो बिथाङा गावनि माने खोब गोसो गुदुङै फरायबाय थादोंमोन आरो जोंखौ माखासे माने कमेन्टबो होदोंमोन, फरायनाय समाव डिस्टार्ब खालामनाङा, बिदि दावराव दावसिखौ सुखुवामोन। साखाथियाव जुदि माबाफोर दावराव दावसि खालामब्ला गाव एसे माने धैर्य हमनानै जिरायनांगौ, बुङो दावरावआ जोबब्ला आरो फरायफिनो। बिजों मोनसे बिराद आसाबादिमोन, जाहाथे बिथाङा मोजां मार्क लानानै पास खालामनो हायो। जों लुबैनाय मथेनो मोनदों। दा ओंखायनो फैबाय थानाय समफ्रावबो जों बुंदों बेखौ
फैबाय थानाय समफोरावबो जेनेबा नोङो मा हिसाबै बेखौनो फराय जों अल सापर्ट दङ सापर्ट होगोन जाहाथे नोंनि गोसो बायदि जों जायोब्लासो जों माने बेखौ फरायहोनो हागोन जों आरो बिनि गोसो मथे जुदि जों फरायहोनो हायाबा बेयो मोनसे फरायगोन जों मोनसे सिन्था खालामनानै बे जानाय नङा जों गथ'नि सिन्थाखौ जों नायनांगोन बे हिसाबै जोङो बिथांनि पजिटिभ हिसाबै जोङो जेनेबा जोङो जिमान हायो जोङो माने मदद होगोनखौ जोङो माने थांखि लादों आरो